खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ थाबैनो सांग्रां राजखान्थियाव आगान होनो हागौ। सिलचराव 1.25 कौटि रांनि ड्राग्स जब्द, सासे हमजादों। कामरुपआव CIDआ 5 साइबार दायनिगिरिफोरखौ हमदों। उरिष्यायाव खारनाय ट्रेननिफ्राय गोग्लैना आसामनि सासे दावबायारिनि जिउ खहा। डिजिटेल एरेस्ट साइबार स्केमआव आजिरा लानाय बिजिरगिरिया 1 कौटि रांनि खहा। बिहाराव क्रिकेट मेचआव दान्थे-बिदान्थे जानायनि उनाव लाइमोनखौ बुथारदों। धुबुरी जुवा गेलेनायाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे 16 सुबुंखौ हमदों। आसाम सरकारा 40 लाखनिबो बांसिन अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनो दिनै रां होगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ थाबैनो सांग्रां राजखान्थियाव आगान होनो हागौ। दिपेन बर'आ थाबैनो सांग्रां राजखान्थियाव आगान होनो हागौ होननानै सानखांनाय सोमजिगासिनो दं। समबारखालि उदालगुरिनि एबसु जिल्ला मावख'आव जानाय CC-BTRनि मोनसे गोनांथार मेलनि गेजेरजों बे सावरायनाया नोजोर बोनो हादों। बे आयदानि सायाव बर'आ बुङो दि गोबां सुबुंफोरा समाज आरो गुबुन गुबुन हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो थाखाय समाजारि आरो राजखान्थियारि खामानिफोराव बाहागो लानो सुबुरुन होदों। बिथाङा बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु मावफुं आफादनो लाइजाम दैथायहरखाबाय होननानै बुंथिबावो। बिथाङा बुंबावो दि एबसुनि दैदेनगिरि आरो गुबुन स्टेकहल्डारफोरनि बिबुंथिफोरखौ नोजोर होनानै थाबैनो जोबथा थिरांथा लानाय जागोन। बिथाङा बेखौबो बुङो दि बिथाङा बड'लेण्ड ओनसोलाव सुबुंफोरनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावबोनाय गासैबो राजखान्थियारि हान्जाफोरखौ मान होयो। नैथि खौराङाव दङ। सिलचराव 1.25 कौटि रांनि ड्राग्स जब्द, सासे हमजादों। ड्राग्स फालांगिनि हेंथायै मोनसे गिदिर अपारेशनाव काछार जिल्लानि पुलिसआ समबारखालि सिलचराव 1.25 कौटि रांसो बेसेननि हेर'इन जब्द खालामो। बे अपारेशनखौ काछार पुलिस आरो 38 आसाम राइफल्स जयै थि संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै खालामदोंमोन। हानजाया सिलचर रामनगर बाइपासआव अपारेशन खालामो आरो धलाईनिफ्राय फैनाय AS11U 5969 रेजिस्ट्रेशन नम्बरनि मारुति बलेन' गारिखौ हमनो हायो। नागिरनायनि गेजेरजों पुलिसआ गारिनि मोनसे आन्दोनि कम्पार्टमेन्टआव दोनखोमानाय 209 ग्रामसो हेर'इन गोनां गं 17 साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ दायनिगिरि धलाईनि राजनगरनिफ्राय सहाज उद्दिन मुंनि सुबुंखौ हमदों। ड्राग्स रोगानायाव बाहायनाय गारिखौबो जब्द खालामनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ नसुंसेनि मिज'रामनिफ्राय काछारनि गेजेरजों गुबुन हादोरसाफोराव तस्कारि खालामगासिनो दंमोन। थामथि खौराङाव दङ। कामरुपआव CIDआ 5 साइबार दायनिगिरिफोरखौ हमदों। कामरुप पुलिसनि CIDआ समबारखालि कामरुप जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव मोनसे जर'खा अपारेशननि गेजेरजों 5 साइबार दायनिगिरिफोरखौ खायो। साइबार क्राइमनि हेंथायै सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि बाहागो महरै थि संगालि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै बे खामानिखौ लानाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ हाजोनि मैनुल हक, सौरामारिनि मुन कलिता आरो कंकन कलिता, बालिसात्रानि हिरकजति कलिता आरो धुब्रीनि मुस्ताकिम आहमेद होननानै सिनायथिनाय जादों। अपारेशननि समाव पुलिसआ बिसोरनि आखाइनिफ्राय गोबां नंखाय फोरमान बिलाइ आरो सिम कार्ड बोखांनो हादों। नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा गुबुन सुबुंनि डकुमेन्टफोरखौ बाहायनानै गोबां बेंक एकाउन्ट खुलिदोंमोन आरो नंखाय सिनायथि होनानै 200निबो बांसिन सिम कार्ड होदोंमोन। साइबार क्राइम नेटवर्कजों लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय पुलिसआ आरोबाव नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ। उरिष्यायाव खारनाय ट्रेननिफ्राय गोग्लैना आसामनि सासे दावबायारिनि जिउ खहा।
8 मार्चखालि ओडिशानि बालासर जिल्लायाव खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैना रामनि 43 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ उदालगुरि जिल्लानि चिटगाव गामिनि थागिरि निरन बिश्वास होनना सिनायथि मोननाय जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया सबिरा रेल स्टेशननि साखाथियाव जायो, जेब्ला बे सुबुङा खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैदोंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि गोग्लैनाया जाब्रबथायजों जानो हागौ। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बिश्वासआ तामिलनाडुनिफ्राय न'फारसे गिदिंबोफिनगासिनो दंमोन जेब्ला बे दुखुनांथाव जाथाया जायो। रेलवे पुलिसा जाथाय जायगायाव सौहैयो आरो जाब्रबथायनि थार थासारिखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ। डिजिटेल एरेस्ट साइबार स्केमआव आजिरा लानाय बिजिरगिरिया 1 कौटि रांनि खहा। हायद्राबादनि सासे 69 बोसोर बैसोनि आजिरा मोननाय बिजिरगिरिया डिजिटेल एरेस्ट साइबार स्केमनि बोलि जानायनि उनाव 1 कौटि रांनिबो बांसिन रां खोमाना लानो गोनां जादों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला थगायसुलाफोरा बोलि जानांनाय सुबुंखौ फन खालामनानै दिल्ली पुलिसनि मावख'गिरि होननानै दिन्थिदोंमोन। बिथांमोनहा नंखाय दाबि खालामदोंमोन दि बिथांनि मबाइल नम्बरा सुबुं लांखारनाय आरो रां थगायनायजों लोगोसे गोब्राब दायजों सोमोन्दो दं। स्केमार्सआ आजिरा मोननाय बिजिरगिरिखौ थाबैनो हमनो हुमखि होदोंमोन आरो भिडिअ' कलनि गेजेरजों खालामनाय नंखाय नायबिजिरनायाव हेफाजाब होनो नारसिनदोंमोन। गिनाय आरो गोनो गोथोनि थाखाय भुगिनांनाय सुबुङा थगायग्राफोरा होनाय गोबां बेंक एकाउन्टफोराव 1 कौटि रांनि बांसिन रां दैथायहरदों। उनाव बियो मिथिदोंमोन दि गावखौ थगायनाय जादों आरो साइबार क्राइम पुलिसनो अजद होयो। बिबानगिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों आरो सुबुंफोरखौ बेफोरबादि अनलाइन थगायनायनि सायाव सांग्रां थानो सांग्रांथि होदों। 6थि खौराङाव दङ। बिहाराव क्रिकेट मेचआव दान्थे-बिदान्थे जानायनि उनाव लाइमोनखौ बुथारदों। बैशाली जिल्लायाव क्रिकेट गेलेनाय समाव नांज्लायनायनि जाहोनाव 17 बोसोर बैसोनि सासे हौवासाखौ बुनानै बुथारो। बे जाथाया रबिबार बेलासियाव मनार पुलिस थानानि सिङाव थानाय जखपुर गामियाव जायो, जेब्ला लाइमोनफोरनि मोनसे हानजाया भारत हादोरारि क्रिकेट हानजा आरो निउजिलेन्डनि नेशनेल क्रिकेट टीमनि गेजेराव जानाय बादायलायनायखौ नायगासिनो दंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला गेलेनाय समाव भारत हादोरा विकेट खोमानायनि उनाव कुदन कुमार मुंनि भुगिनांनाय सुबुङा गोबारै होसिख्रावदोंमोन, जायनि जाहोनाव गुबुन सासे सेंग्राजों नांज्लायनाय जायो, जाय दान्दिसे उनावनो हिंसायारि महर लायो। दायनिगिरिया सेंग्राखौ हायाव गारहरदों आरो बिनि खर'आवबो बुदों, जायनि जाहोनाव बियो गोब्राबै जोखोम जादोंमोन। हौवासाखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादों आरो उनाव पाटना मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय लामायावनो जिउ गोमायो। पुलिसा दायनिगिरिखौ सिनायथिनानै नागिरनायनि खामानिखौ जागायदों। 7थि खौराङाव दङ। जुवा गेलेनायाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे सा 16 सुबुंफोरखौ हमदों। 8 मार्चखालि धुबरीनि मोनसे क्लाब हाउसआव हर गेजेराव जुवा गेलेनाय समाव पुलिसा सा 16 सुबुंखौ खायो। आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि सोमोन्दै खौरां मोन्नायनि उनाव NS र'डनि मिताली क्लाबआव बे अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव भलानाथ कलेज स्कुलनि इनचार्ज प्रिन्सिपाल आमिर हुसेनबो दंमोन, जायनि जाहोनाव जायगानि थागिबिफोरा गोख्रों फिनजाथाय होदों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला सिग्रोमनाय समाव हानजाखौ जुवा गेलेबाय थानाय हमनाय जादों। नाथाय बन्दिफोरखौ थाबैनो हगारनायनि जाहोनाव नोगोराव सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंखांदों। सा 9 सुबुंखौ गावारि सिनायथि बन्द'आव हगारनाय जादोंमोन। फारसेथिं गुबुन माखासेफोरखौ उनाव पुलिसा उदां खालामदों। जायगानि थागिरि आरो समाज मावथि सोद्रोमाफोरा गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। 8थि खौराङाव दङ। आसाम सरकारा 40 लाखनिबो बांसिन अरुणोदय मुलाम्फा मोनगिरिफोरनो दिनै रां होगोन। आसाम सरकारा अरुणोदय स्किमनि सिङाव 40 लाखनिबो बांसिन मुलाम्फा मोनग्राफोरनो 3,600 कौटि रांनि राङारि अनसुंथाइ फोसावदों। बे हाबाफारिनि थांखिया गासै हादोरसायाव आइजोफोरनि रांखान्थियारि रैखाथिखौ गोख्रों खालामनाय। रिपर्टनि बादियैब्ला दिनै बे बिथांखिनि सिङाव साफ्रोमबो मुलाम्फा मोनग्रानो 4 दाननि थाखाय राङारि मदद महरै 9,000 रां उफ्रा मोनगोन। आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय आरो रांखान्थियारि लोरबां नखरफोरखौ हेफाजाब होनो नाजानायनि बाहागो महरै हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बे बाथ्राखौ फोसावनाय जादों।
अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।